हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि एनिथिं एकिबि चेनेलाव फिन खनसे फरायफिननाय जाबावबाय दिनै माने लोगो नोंथांमोन फंनैसो खोथा सावरायनो आं नोंथांमोननो दिनै फैदों मानो होननानै बुङोब्ला आंनि चेनेलनि बागैनो नोंथांमोनजोंहाय माने फंनैसो खोथा शेयार खालामनो नोंथांमोननो फैदों आंनि चेनेलावहाय माने लोगोफोरा आं जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो अब्ला माने आंनावहाय भिउसआनो जाया नोंथांमोनखौ आगोलनि भिडिअआवनो नोंथांमोननो माने बुंबाय थानायमोन आरोना आङो भिउसआनो फैया होननानै आरो नोंथांमोनखौ आं गले गले बुंदों बेखायनो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइबल' खालामनानै दोनदों बा बेलखौ थुनानै लायाखै अननानै नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैल' दाला खाथिनि थानाय बेलखौबो थुनानै ला साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आं जेब्ला आपल'ड भिडिअ खालामो अब्ला नोंथांमोननावहाय माने नटिफिकेसना सहैगोन आरोना बिनि थाखायनो माने नोंथांमोनहा बेलखौ थुनानै लाफाबानो जाबाय जाय लोगो नोंथांमोनहा माने साबस्क्राइब खालामनानै दोनदों बेलखौ थुवाखै नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ नुदोंब्ला साबस्क्राइब खालामनानैल' दाला आरोना खाथियाव थानाय बेलखौ नोंथांमोनहा थुनानै लाबानो जाबाय माने लोगो नोंथांमोन आंनावहाय भिडिअआवहाय आंनाव नैबाव आंनि चेनेलावहाय लोगोफोर माने साबस्क्राइबारा 1K नि बारा दं आरोना 1K नि बारा दङ दा नोंथांमोनहा जायफोरा साबस्क्राइबल' खालामदों बेलखौ थुवाखै अननानै नोंथांमोना प्लिज आं नोंथांमोनखौ खुलुमो आरोना माने लोगो नोंथांमोन आं जेब्ला भिडिअ हगारो अब्ला आंनाव माने भिउसआनो फैया जाहोना जानो हागौ बेनो बेलखौ थुयैनि जाहोनावनो नोंथांमोना भिडिअखौ नुवाखै बेनि थाखाय आंनावहाय माने भिउसआ जायाखै जाहोना बेनो जानो हागौ लोगोफोर दा नोंथांमोनखौ आं बुङो प्लिज अननानै माने जाय लोगो नोंथांमोनहा बेलखौ थुवाखै साबस्क्राइबल' खालामना लादों अननानै प्लिज नोंथांमोनखौ बुंगासिनो बेल खाथियाव थानाय बेलखौबो थुनानै नोंथांमोना लाबानो जाबाय आरो हानायमानिखौ आं लोगोफोर रेगुलार भिडिअ आपल'ड सानफ्रामबो होबाय थानो आं नाजागोन बेनोसै लोगोफोर बाय थेंक्स फर वाचिं